UPPL सरकारनिफ्राय मोननाय ट्रेक्टर साबायखर होनांगोन प्रमद बर'नि अननायाव दिनै जों हेलो गाइस वेलकम बैक टू द चैनल तो नोंथांमोनखौ बे आंनि एमल ब्लग यूट्यूब चैनल आरोबाव दिनै मोनसे गोदान भिडिअ गासिखौ बरनाय थालायबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआनो जाबाय नोंथांमोनाथ' टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ भिडिअखौ जागायदिनि तो गाइस नोंथांमोना नायनो हागोन नै बेनो जाबाय UPPL सरकारनिफ्राय मोननाय ट्रेक्टर बेखौनो आं माबायदि जायो होननानै नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो नागिरदों आरोना नायनाय हालेवखांजोब्बाय माखासे ओमफ्राय दायो खावसे दंबावो आरोना नै बरिया जाबाय आरोना गुरै जाजोब्बाय नायनो हागोन नोंथांमोना एसिम हालेवबायानो खावसे मा नागिरदोंलै ओइ hả stol mày lại mà lấy gì mày gì stol nama mày mang kerja này mang kerja này đây haливnya juga na ini nama na beneran coba sian bener halu kasih nang dasar mungkin bener bekanya ayo dong traktora bener आरोना लोगोफोर ट्रेक्टरा नै बिदि नायनो हागोन नोंथांमोना बेनो नै नायनो हागोन नोंथांमोना माबायदि जाखो मिस मिस बरिया जाबाय आरोना लोगोफोर हालेवनाया थ' नोंथाङा बे ट्रेक्टरखौ मोननानै मारै नांदो गोसोफ्रा मोजां मोनदो जों खेथि मावग्राया मोजां मोनदो दायो जिखुनु मैथा फाथो फोनायाव जों मोजां मोनदो जोबोद मोजां UPPL सरकारा जों प्रमद बर' सरकारनि अननायाव जों दिनै ट्रेक्टर मोनदों एसे मोजां बहुद सुबिदा आरोना हाल एवनायाव खना खनला जों फाथो फोना मोनजायामोन मैथा फोना मोनजायामोन दायो बहुद मोजां होननांगोन आरो UPPL सरकारखौ बहुद साबायखर होनांगोन प्रमद बर'नि अननायाव दिनै जों ट्रेक्टर मोनदो बहुद सुबिदा बायदि जों एवना लानो हायो दायो हालेवनो माबायदि ओरैनो ट्रेक्टरा मोजां बहुत मोजां आं इदिनो एबार गायनायाव हालेवजोबगोन माइ गायनाय आरोना खोथिया थिलि सब हेवजोबगोन आं इदिनो फैसा बासिसिना बहुत सुबिदा मोनदों ओमफ्राय सरकारखौ बिराद हेफाजाब होखायो ओमफ्राय बेबायदि सरकारा अराय सम थाबाय थाथों 20 बोसोरालागै थांथो बेखौ आं लुगैयो ओमफ्राय ओरैनो मोजाङै मोजां हेफाजाब खालाम नोंसोरबो गासिबो मोनफुंनो हागोन गासै खेथि मावग्रायानो मोननो हागोन बेयाव मोनसे कमिटि दं बे कमिटिखौ सानसे नोंसोरबो दानो हागोन सरकारखौल' नोंसोरो हेफाजाब होबाय था होमबानो नोंसोर गासिबो मोनफुंनो हालांगोन सोरनाबाफोर जाय लिङो बिनावनो हालेवना हैनायनि एसे माबा दं नामा जाय लिङो इयावनो हालेवनो हायो आं बहुत मोजां मोनदों इसोरबो मैथा फोनो माबा फोनो ट्रेक्टर गिदिरा फैयामोन जाहैदे खनासेब्लाबो दायो आंखौ लिंनानै मोनो आं हेफाजाब होयो फिसा फिसा जायगायाव हाबनो हाया नालाय बियो जेरावबो हायो आरोना दब्लायसेयाव फैयाना ट्रेक्टर गिदिरा जों दब्लायसेबाबो हेवनो हायो बहुत मोजां मोनो आरो दायो गामिनि मानसिफोरा खदालजों जावग्लिनांला मेङो बिदि बहुत मोजां जाबाय आरो दायो दे बेखौनो बुंनानै गोजोननाय जाबाय बेनो आरोना लोगोफोर ट्रेक्टरा नायनो हागोन नोंथांमोना औ लोगोफोर बिराद सुबिदा जादों आरोना मोननायनि थाखाय नोंथांमोना मा बुंदों खोनाखाबाय जानांगौ माबायदि गोजोननाय दं तो गाइस दिनैनि भिडिअआ बेनोमोन तो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन गाइस तो बाय बाय ट्रेक्टरखौ नमा ओरैबायदि जाबोबायना बापरे बाप मा बुंनो बिराद गरम जाबाय लोगोफोर गाइस भिडिअखौ नायनानै मोजां दं लाइक एन्ड साबस्क्राइब कमेन्ट खालामनो दाबाव ओमफ्राय चेनेलखौ गोदान मोनदोंबा चेनेलखौ अननानै प्लिज साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरोना तो आं नोंथांमोननो बेखौनो ट्रेक्टरनि हालेवनायखौनो दिन्थिनो फैबाय आरोना दिनै ओमफ्राय बेनोमोन दिनै भिडिअआ गाइस